Namaste for ang Jobanivlog to Sandam go fin ke sa barwa shoy ma je to phone nai mohar lans na per dam go in vlog ko pra zebes na man jabai hane mani interesting kam na sesta khala mana prai me sane se abora kai mana bungdang jini gaurang nudang nani so nonga ang hepa gidir ko hadre जायो ओमफ्राय आइनियाव सिथाबा दंमोन फिसाजो फोरखोन्दा बेसे इस्तेमाल खालामो बेखौसो लागासिनो सान्दि आरोना ओमफ्राय नै मैया थौसि आखाइ लानानै जुनि आजिनिबो थौसि आखाइ आरो आख्रट मोनसे लानानै एकदम दं आरोना नानि देनो हायो नों देनो हायो इनि देगासिनो आसिया गिब्रुआनो बे बुजायबाबो लाया मानायबाबो लाया आरोना सिदा सिदि आदारावसो लानाय जाबाय आङो मा होनो मिननानै थैगोन सबायबो एसे दालिबो एसे मोननैजों मिक्स ओमफ्राय बइलसो आरोना ओमफ्राय गांजेमा मानै खारै होदों एसे जाबाय बियो मोनबायानो माने मिन्थिया मा होनना बुंनांगौ दा सबाय ओंख्रि होननांगौ ना दालि ओंख्रि होननांगौ ओंख्रिसै आरोना साखिनायाव गोथावानो मोनजागारदों नै साखिखांबायबो आङो जाबाय बियो लाथा घन'नो ओमफ्राय एवगोन आलु भाजि ओमफ्राय जेबो गैया पापर दं आसार दं बास गावखौथ' गाव बाननानै फेदेरबोबाय आरो नै दाना खांजोबनाय फंबाय आरो नों बानदोनो आंजों बामजाला नो आरो नै गाबा नो आं मेंबाय होनलाय गावाबा नों बामदो आं मेंबाय होनलाय आं दोनथ'नोसै दे आरोखौ दे दोनथ'नोसै दे बे जिरायनो लुगैबाय जीवन संसार दा दुगैगोन र' थारमाने गाव गोसो जाबाय दे दुगैगोन आगेल दुगैगोन र' सिदा सिदि थोरसि जोंनायखौसो लाफैबाय आं नै फिसाजोआबो जादों फार्स्टआव एसे जाया जादोंमोन आरोना माबाना कालारा एसे काला नालाय बेस्रा दालिसो होननानै बुंनानै जागारबाय सेबनो आं थोरसिनिफ्रायनो फुस्लिमलायबाय नै ओमफ्राय एसे नांबागौ होननानै थगायदोंमोन नै जायानो जाला जाबाय आरो आलु फाजाखौबो जादों थागदो ओमफ्राय नै फिसालानो खुरैसेल' थाबाय आरोना जाजोबनाय नङा खोमा बियो थेवबाबो थाबाय आरो पारफेक्ट जादों माथो सबाय दालि बिराद गोबाव जाबायमोन आं जायैया गोदो सिख्लायावसो आइया बिदि सङोमोन दालि थोस्लाबा सबाय थोस्लाबाबा दिनै गोबावजों जानानै जि मोजां मोनदों थाव जेबो सेराखै सिम्पोलसा खारै एसे बानलु एसे आंनि मसाला बेल' आरोना ओमफ्राय तेजपाता गांनै बास जाबाय आयौ ओमफ्राय थैदो देलाय मांग्रि देलाय मांग्रिया बेखौसो बुंगोन आरोना रिल्स बानायनो सानदोंमोन सनाफोर फ्राय जायगायानो मेकआप जाया आरोना ओरैबादि प्रब्लेम मोनबाय आङो मालायफोरबायदि लामायाव थांनानैबो आं मोसाहैनो हाया अबेबा बिल्डिंनि गोजौआव थांनानैबो आंना मोसाहैनो जायगा गैया सिलाफोरावबो बिदि सुबिदा गैया ओरैबादि प्रब्लेम जाबाय आङो एसे इन्टारटेन खालामनो सानदोंमोन नोंथांमोनखौहाय थावाबो बेयावनो एसे दाबसे खनायाव एसे बाब्राबबाय सनाफोर नायबानो जाबाय बेखौ नायफ्लांदोंबा आं आपल'ड होगोन माला होगोन मिन्थिया जायखिजाया बारा पसन्द खालामासै मबाइला ओमफ्राय हें जानो नागिरो आरोना सुबिदा गैया केमेरा हमग्राबो गैया केमेरा स्टेन्डआबो इसिबां खामानि जाया जायगायानो जाखाया आंना कालारलेसना एसेबो समाया जायो थावाबो एसे देलाय मालाय खालामनानै माबादोंमोन आङो रिल्सखौ ओरैनो बानायाखै दसनाफोर रिल्सनि गेजेरावनो लिरनानै होखागोन आं मानो थाखाय रिल्सखौ बानायदों किस बजेसे मानो बानायदों आरोना बेखौ लिरनानै होखागोन आङो बेनिफ्राय सनाफोर टपिकआ बे नङा आं नोंथांमोननो फेसबुक खुलिबाय होननानै खिन्थादोंमोन इउटुबावहाय आं माने मा होननानै बुंबावनो आरोना आंनि खुलिनायनि सिगाङावनो ना मानोथाय आंहाथ' बारा गोबाव जायाखै बिदिनो 10 दिनसो जाखो ना माखोथाय जाबाय आरो जायखिजाया बिनिफ्राय बारनाय नङा 10-12 दिननिफ्राय बारनाय नङा बेनिफ्राय सोर साला सैमा हासु लानायनि फिसा आंनि फट'खौ लागायनानै फेसबुकआव इउज खालामहैबाय बर' ना हारसा हमनोनो हाला ओरैबायदि आरोना नामाबो बोरैबा अजिबसा लादों जाहैदों माने गोसोआव थाथावथाव नङा आरोना आं बे जायखौ फेसबुकआव होदों प्रफाइल पिकचारा बेखौनो लानानै फेसबुक खुलिनानै लाहैबाय आरोना सोरबाफोर जुदि बे मानसिया रिकुवेस्ट हरोबा खबरदार एक्सेप्ट दा खालाम दाना आंनि लोगो बिजनिनिनो गामि खाथियावनो हाबा जादों बेनि हाजबेन्डनि बिब' आरो बेबो आंखौ मिन्थिखायो गामि खाथिनि नालाय बे नोंसिनि लोगो उमुक नङा होननानै सोंनानै बेस्रा फट' हरलायलायबाय जाहैदों बेनाव बियो फेसबुकआव मा नाम लादों आंखौ रिकुवेस्ट हरनानै आङो एक्सेप्ट खालामदोंमोन होननानै बेस्रा बिनो खिथाहरबाय आरोना
दाना लोगोआ आंनो लगे लगे नों फेसबुक खुलिनाया बारा गोबाव जायाखै ने होननानै फन हरबाय बियो सोंहरबाय आरो एसे सिगाङावबो फन बुदोंमोन जाहैदों लोगोआ आंनाव नाङाखै आंनो सोंहरदों आंनो खिथाहरदों आरोना ओमफ्राय मैयासो थाग थिग फनजों रायलायनो मोनबाय आङो ओमफ्राय नोंना फेसबुक गैयामोन होननानै बुंबाय आरो नों मा नाम लादों होननानै सोंबाय दा नों बे इउटुबाव खिथानाया आंनि भिडिअखौ नायो नालाय सोंबाय औ आंहाथ' बेनो आरो आगोलावबो जबा मुसाहारिखामोन दा जबा मुसा लादों आङो बेनोखा आंना जेबो आलादा नाम गैया स' बियो होनबाय नोंनि फट'खौ लानानै सोरबा मानसिया नोंनि प्रफाइलखौ इउज खालामनानैहाय बोरैबा नाम लादों बेबो मोनथिया माने बेबो गावनि रिलेटिभासो खिथाहरदों नालाय गाज्रि भिडिअ हरगासिनो दं जाहैदों बेनो आरोना बे आंनि लोगोनि बिबाजैनो फिसायनि बिब'नो आरो ओरैबायदि गाज्रि भिडिअ हरबाय जाहैदों गावसोर रिकुवेस्ट हरग्रोदों जाहैदों ओमफ्राय बियो एक्सेप्ट खालामबाय एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो एकदम गाज्रि भिडिअ गाज्रि पिक्सार जाहैदों दाथ' बिस्रा बियो सिनायनाय मानसि न'नि मानसिखायसो बियो बिनाव सोंहरनो हाबाय एलाबा सोरनाव मा फट' हरखो मा भिडिअ हरखो ना बर' ना हारसा ना आंनि इउटुब नायगिरिफोर आंनि इउटुबावथ' आं बे पिक्सारखौ आं बेहाय इउज खालामदोंमोन कमिउनिटि पस्टआवबो आं होदोंमोन खोमा ना बेनिफ्रायसो लाखो ना माखो आंनि फेसबुक खुलिनायनि सिगांनो जुदि बियो बेबायदि प्रफाइल बानायदोंबाथ' बियो आंनि इउटुबनिफ्राय लादों फट'खौहाय आं बेबायदि फट'खौथ' जेरावबो शेयार खालामनाय नियमानो गैया जेबो शेयार खालामनो रोङा अनलि अन इउटुबाव नांथाबबाय थायो ओमफ्राय बिमामोन सोरबा आगैमोना नाम्बारखौ बिनायखायसो आङो फेसबुकखौ एसे खुलिनानै लानोसै सर्ट फबिसर्ट नाम्बारा नांलायलायगौ जायो मालाबा आंनोबो नांगोन मालाबा बिसोरनोबो नांगोन होननानैसो आं खुलिनाय जादों बेनिफ्राय लासैनो आं बेलेग खालामनो सानदों ओमफ्राय दा आं खुलिग्रोदोंल'सो बेनि सिगाङावनो बियो खुलिनानै बेबायदि अयथासार आरोना ना बर'नि टाइटेल दं ना हारसानि टाइटेल दं बोरैबासो होनना बुंदों ओमफ्राय दा बेस्रा लगे बियो ब्लक खालामबाय जाहैदों आरोना ओमफ्राय ब्लक खालामनानैहाय आङो आंनि लोगोखौ सोंहरफिननो थिनबाय आङो मा नाम लादोंमोन देलाय आं एसे नायनो होननानैहाय ओमफ्राय बिथ' ब्लक खालामनानै दोनदों ब्लक लिस्टआव नायबायनो एबारना पिक्सारा सोरनिबा जालायबायनो सानना नायदो होमबा पिक्सारखौ बिस्रा स्क्रिनशट खालामनानै हरदों आरोना बियो आंनि लोगोनो ओमफ्राय आंनि लोगोआ आंनो हरदों आं सानबाय आयै आंथ' सानो आंनि इउटुब नायगिरिफ्रा बेबायदि खालामनाय नङा रावबो सोरबायदिया खालामफैयोब्ला आं मा बुंबावनो दे स्ट्रिट मोनबाय आङो जुदि आंनि इउटुब नायगिरि सोरबा सासे बिदा बा फंबाया खालामफ्रांदोंबा प्लिज अननानैहाय बिदि खालामनो नाङा दा आंनि पिक्सार गैलालाय जाहैदों सोरनिबा पिक्सार लागायलायबाय जाहैदों थेवबाबो आं नामखौ हर होनना बुंदों आरोना स्क्रिनशट मारिनानै हर आं नायगोन इयो माबायदि प्रफाइलखौ माबायदि साजायनानै लिरदों एड्रेस माबाफोर लिरदों नामा इमेल आइडिफोर होदों नामा एसे नायनो होननानै सानबाय आरोना आङो ओमफ्राय दा बियो स्क्रिनशट खालामनानै हरगोन जाहैदों आं दा मोनथ'वाखै बुस्थुखौहाय पिक्सारखौथ' मोनखाबायानो आङो ओरैबायदि मानसि थायो साननो हायि मानसि थायो निजा मोखां गैया ना मा गैया आरो नों बिदि गाज्रि भिडिअ शेयार खालामनो गोसो दंबा नों सोरबा हिन्जावनि मोखां बा सोरबा हौवानि मोखां होलायनाङा ना मोजां एक्ट्रेस एक्टर दङ बिसोरनिखौ होनानै ला सासे मानसिनिखौ बेबायदि खालामजायो नामा बेथ' आंखौ सिनायनाय हिसाबै बिसोर लगे एक्सेप्ट खालामबाय बियो आरोथ' आंनि मेला सिनायनाय दङ मेला बिसोरबोथ' एक्सेप्ट खालामगोन होनबा सानना नायदो बिसोर फटकरि आंखौ सानोबा मा जागोन आङो थैगोनलै सयथिबो ना हिन्जावफोरनोल' हरखो ना हौवाफोरनोल' हरखो आंनि मोखांखौ लागायनानै बिदि खालामनाया इनाय जाबाय बेना थैखागोनसो बेबायदिनो मानसिफोरा एकदम माने बदनाम जामारथारोहाय गोदाव सोरावनो दा आंनाबो बोराया मिन्थिबा बेहाबो गोसोखौ गाज्रि मोनगोन है फेसबुकखौ खुलिनांला मानांला बिदि होनसिगोनलाय बेहाबो ओरैनो फेसबुकनि जेरैहाय खथ' मानसिफ्रा खारनाय मानाय सोरबा बांगालजों खारनाय सोरबा बिमा गोनां सोरबा फिसा गोनां सोरबा बिसि गोनां सोरबा फिसाइ गोनां बेबायदि खारलायबाय थायो बांसिन फेसबुकनिफ्रायनो बेफोर बुस्थुआ उजिगासिनो दङ आरो आंखौसो बिदि लागायनानै लाहैबावदों गोदाव सोराव आंहा बेसेबांबा गोबाव फेसबुकनिफ्राय सन्यास लानाय बायदि थाबथानानै दंखायोमोन बेनिफ्राय आङो खुलिफिनदोंसोमोन आरो बिदि निउसासो ओंखारलायबाय आरोना बियो आंनि खुलिनायनि सिगाङावनो लानानै खालामखाबाय जानो हागौ एसे आगोलावनो जानो हागौ होनना बुंदों आरो बैयो एसे आगोलावनो खुलिदों खोमाहाय बियो होननानै बुंदों आरो बैयो जाय रिकुवेस्ट हरजानानै जाय गाज्रि भिडिअ हरजादों बियो आरोना दा नायफ्रांबायदोंबा जुदि आं नायगिरिबा अननानै आं रिकुवेस्ट खालामो नाङा आंनिखौथ' दालागायथारा आं सहायनो हाथारा बेबायदि प्रब्लेमा आंनिल' नङा होमबा सनाफोर मेला खोनाबाय सोरनिबा मोखां गन्थं लानानै अबेबा पिक्साराव लागायदेरनाय मादेरनाय गाज्रि नङा होमबा बिदिथ' जिबनावबो दा खालामहाय सयथिबो मालायनि लाइफखौहाय बेनिफ्राय आरो मा होनो सोरनिबा पिक्सार लानानै बेनिनो सेम नाम लानानै फेसबुक इउज खालामग्रा मानसिफोरबो दङ नङा होमबा हमजालायनाय रायजालायनाय केस होजानो नागिरलायनाय पुलिस केस होजानो नागिरलायनाय नङा होमबा सुनाफोर दा आंनि बेलायाव जास्ट आंनि प्रफाइल पिक्सारखौ होदों नामाबो आंनि नङा सोरनिबा माबा टाइटेल बाइटेल जेबो गैया बोरैबा रोखोमनि नाम लाबाय आरो माने फेकखा नालाय फेक एकाउन्टखा नालाय पिक्साराल' आंनि गोदाव सोराव मा मोजां नुखो बे आंनि पिक्सारखौ मुगै सुगैनो मेला एक्टर एक्ट्रेसनि फट' दं बेफोरखौबो होनानै लानो हायोना
हामा खबर सनाफोर आङो बेखौसो माने साननानै आरोना बायसान्स आंनि पिक्चारखौ बोफिनबावनो हागौ बेयावथ' सेबार थाखासिगोनानो माबा एसे लोगो दिगि लोगो हमलायनानै माबा एसे लोगो दिगि मोजां माबा ससियेल मिडियाआव ओंखारबाव माबा अजिब काहानि जानानै होयो गोदाव सोरावनो सनाफोर आंनि पिक्चार बेबायदि नुयोब्ला मालाबाबो एक्सेप्ट दा खालाम आरो रिकुवेस्टबो दा हर आंनिया जबा मुसाखा आं ओंखायनो गथि खिथाखादों इउटुबनि माबाजोंनो जेरिहेनो खिथाखादों स' बेनो आंनि कारना बाखिफोरखौ मार गुलि आरोना फाग्ला आंखौ एसे बिन्दास टाइपनि मानसिखाय बेफोरबायदि इउज खालामबाबो जेबो मोननाय नङादां बेयो जेबो एक्सन लानाय नङादां बिदि साननानैसो आंखौ होखो ना माखो दा माथो बुजिबावनो आरोना आङो ओमफ्राय दा आंनि पिक्चारखौ बोखारबाय होनना बुंदों ओमफ्राय आंनि पिक्चारखौ बोखारमालाय मा जानो बेलेगनि पिक्चारखौ बिदिनो बियो फाल्तु इउज खालामनानै सनाला जात खालामखागोन बियो स' दा बिदि फाल्तु मानसिखौथ' दा मा खालामनो बारा जाला मालाद्राय खालामबाथ' एक्सनाथ' लाखानांगोनानो दा जास्ट नर्मेलि बिदि खालामदों बियो खालामनो नाङा गाज्रि फाज्रि आंनि पिक्चारखौ बिदि गोदाव सोराव लगायना लानानै बिदि मैला मैथि बिदि एकदम मालायफोरनो शेयार खालामनो नाङा बियो भिडिअ माबा फट' एकदम ओरैबायदि मैला लाजाया जाहैदों आरोना एकदम माने गाज्रि भिडिअखौसो माने शेयार खालामबावनो जाहैदों आरोना स' एनिवे सनाफोर दा आं मा खालामबावनो आङो दिनै भिडिअ बानाया सानदोंमोन आङो गाबोनसो दिनै सानसे आं रेस्ट लानानै गाबोन आं धमाकेदार भिडिअ लाबोनो होननानै आखायावसो लादोंमोन सोरनाफोरनो सोर मिन्थिया आं मा धमाकेदार भिडिअ लाबोनो नागिरदों आंनि हाथाया लोमलाला दासान्दि लोमलानो आरोना माने आइडिया मोनबाय जानो हागौ एनिवे सोरनाफोर आं दा भिडिअखौ गोलाव खालामला लिपस्टिक एसे फुगारनानै फिसालाखौ लायनो थांसै आङो 2टा जाबायानो आरोना फैनो होनना बुंदोंमोन दाना ओमफ्राय गेटआव थाग्रा गावसिनि बिदाया गेटआव थाग्राया स्कुलनिया बिनिफ्राय फन खालामहरलायबाय नै दानिसो आरोना मा जोंखौ मोसाहोदों आंखौ लांफैदो आं आथिं साबायलायनो मा होनना बुंबावनो दा बिमाया लायना सोंना सोरनाफोर दा दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लग शेयार खालामनायखौ नायलांबाय सिम्पोलथ' नङा एसे आं गाज्रि मोन्दों दुखु मोन्दोंमोन नोंथांमोनखौ आं एसे सावधान खालामदों आरोना बे मानसिया रिकुवेस्ट हरोबा एक्सेप्ट खालामनो नाङा आंनि पिक्चारफोर लायोब्ला आरोना आंना बेनोखा स' दा थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय